நடுவழியில் நிறுத்தப்பட்டு 2 மணி நேரம் தாமதமாக சென்ற விரைவு வண்டி. खुलुमबाय रायजोफोर बे थांखि ब्लग चेनेलाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय आसा खालामदों भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै स' रायजोफोर जोङो गावबागावनि जायगाखौ नागारनानैहाय बिमा बिफानि सुबिदा होनो हायैनि थाखाय जोंनि रायजोनि गभर्नमेन्टआ मोजां सुबिदा होनो हायैनि थाखाय गावनि उदैखौ फिसिनो न'खरखौहाय फोजौखांनो न'खराव एसेसो डेभेलप खालामनो होननानै गुबुन रायजोआवहाय फैयो। गुबुन रायजोआव फैनानै जोङो थाइसे थाइनै खामायनानैहाय गावनि न'खरखौ फेदेरनो फोलावनो होननानैहाय जोङो सानो। नाथाय गुबुन रायजोआव थानानै खामानि मावनांगौआ एसेबां हस्ता नङा रायजोफोर। जोङो नुनो मोनदों थांनाय 1 थारिखनिफ्राय लानानै ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय जोङो भिडिअ नायगासिनो दङ। साफ्रोमनिबो आखाइयावहाय गंफा गंफा मबाइल दङ, स्मार्टफन थाजोबसै। जोङो गासिबो बे भिडिअखौ नायगासिनो दङ जानो हागौ। जोङो तामिलनाडु होननाय मोनसे स्टेटआवहाय रायजोफोर दिनैहाय तामिलनाडुआवहाय हिन्दी भाषा रायलायग्राफोरखौहाय दानख्लाब सुख्लाब खालामनायखौहाय जोङो नुनो मोनदों। माखासे बिहारि हाजिरा मावग्रा बिथांमोनखौहाय नायगार खुला रडनावहाय दानस'नायखौ जों नुनो मोनदों, बुथारबायनायखौ जों नुनो मोनदों, बुख्रुबबायनायखौहाय जोङो नुनो मोनदों। नाथाय बेयावहाय तामिलनाडुनि पुलिसा एसेबो एक्सन लायाखै। जाथाया माब्रै जाखो? रायजोफोर जोङो जाथायखौ नायनानै बुजिनो हायो दे जेब्लानाखि इन्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया संसदआवहाय मिटिंआवहाय तामिलनाडु सीएमजों थरख' बिथरख' जालायदोंमोन हिन्दी भाषानि थाखाय। बै भाषाखौ लानानैनो दिनैहाय बेफोरबायदि जानाय जाथायखौ जोङो नुनो मोनदों। गोबां मानसियानो बाहेरायावहाय इनकामखौ नुहुरो, गोबाङानो ओरैनो थाखाखौहाय फैयो होननानै सानो। नाथाय जुदि नोंसोरो बाहेरायावहाय फैनानै मावनानै नायफैयोब्लासो मिथिगोन बेसेबां खस्थ' मालायनि आथिं सिङाव थांनानै थानांगौआ। स' लोगोफोर आंनि बिथांखि ब्लग चेनेलनि गेजेरजोंहाय बेखौनो मेसेज होनो सानो नोंथांमोननि थाखाय, जायफोरनो बै तामिलनाडु बायदि जायगायावहाय त्रिपुर होननाय मोनसे जायगायाव जुदि दङब्ला नोंथांमोना बे त्रिपुर जायगानिफ्राय ओंखारनायानो मोजां, गावनि न'आव थांनायानो मोजां। आं सानो जोंनि बर' हारिनि बिदा फंबाय बिब' बिनानावफ्रा बै तामिलनाडु जायगायावहाय खामानि दामानि मावनानै उदैखौ सुफुंगासिनो दङ। गोबां सुबुङानो बेयावहाय खामानि मावनानै दङ। बेनिखायनो नोंथांमोना बे जायगानिफ्राय गावबागाव जायगायाव थांनायानो मोजां होननानै आं सानो। आरो गामिनि बिमा बिफा आइ आफा बिदा फंबायफोरखौबो आं बेखौनो मेसेज होनो सानो जे नैबे तामिलनाडु जायगायावहाय जुदि नोंनि बिनानावफोर, नोंनि बिब'फोर, नोंनि फंबायफोर, नोंनि बिदाफोर जुदि दङब्ला नोंसोरो कन्टेक्ट खालामनानै खबर लानानै कल खालामनानैहाय बै तामिलनाडुआव थानाय चेन्नाइनि बड' वेलफेयार एस'सिएशनजोंहाय जगाजग लानानै नोंसोरो गावनि फिसाफोरखौ फंबाय बिनानावफोरखौहाय लिंहरनो हागोन। दिनै जोङो मोनसे निउसखौ नायोब्ला, मोनसे निउस पेपार दङ आंनावहाय, बे निउस पेपारखौ नायोब्ला नैबे बोहैथि दाननि 20 अक्ट'नि सिगां जुदि हिन्दी भाषा रायलायग्राफ्रा बाहेरायाव थांजोबाब्ला, गावबागाव जायगायाव थाङाब्ला, बिनि उनावहाय तामिलनाडु गभर्नमेन्टआ जेबो एक्सन लानाय नङा होननानै बुंदों। जों एक्सन लानायखौनो नुखायाखै, जेबो दायथ' लायाखै। खुला आम लामायावहायनो बुथारलाबायदों, बेखौहाय जों नुनो मोनदों, दानख्लाब सुख्लाब खालामदों। बेनिखायनो नोंथांमोना बेयाव थायालासे गावबागावनि न'आव थांनायानो मोजांसिन जागोन होननानैहाय आं सानो। स' लोगोफोर आंनि भिडिअखौहाय जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामलायनानै होदो, जेन' बे भिडिअआ साफ्रोमबो बर' फिसाफोरनिसिम नुजाहैनाय बायदि। आरो भिडिअ नायग्रा साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोजों अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनानै आं बे भिडिअखौहाय बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। जै बर' हारिनि।